खुलुमबाय लोगोफोर दायो फुंनि 5 बाजिदों आङो बङाइगाव थांनो ओंखारदों दा जोंनि गहपुर टु क'क्राझार बड'लेण्ड बासजों मानोना दिनै आरो गाबोन बे साननैनि हाबाफारि जोंनि बिसानि बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि मा होनो एवार्ड सेरेमनि बेवहाय थांनो थाखाय रेडि जादों आङो लोगोफोर दंमोन लोगोफ्रा बिसेस खारनाव थांनायखौ केन्सेल खालामदों बिथांमोना बेनिखायनो आं हारसिङै दा बड'लेण्डआव थांनो थाखाय ओंखारदों दा मानो होनबा दिनै मेथाइनि कम्पिटिसन दङ बे मेथाइनि कम्पिटिसनखौ आं हमहैथारनांगौ जेरैखि जाया बेनिफ्राय गाबोन आरो एवार्ड सेरेमनि दङ दा बेखौ नोंथांमोननोबो आं लासै लासै दिन्थिलांगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर आं दा नै बङाइगावआव मोनफैबाय बङाइगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव आं मोनफैबाय दा बेयावनो जोंनि बिसानि मा होनो भइस अफ बड'सनि अडिशन दिनै नैथि साननि हाबाफारि फिफ्थ मा होनो बिसानि एवार्ड सेरेमनि दा बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय दैदेननो थाखाय जों फैबाय नै दा बयबो फैगासिनो दङ जोंनि मिउजिशियान लोगोफोर जोंनि एंकर जोंनि जाजेस बिथांमोन गासिबो फैजोब्बाय आरो कम्पिटिटर बिथांमोनाबो फैजोब्बाय आरो जोंनि दाब दाब जिल्लाफोरनि गासै जोंनि बिसानि दैदेनगिरि महरगिरि बिथांमोना फैगासिनो दङ फिफ्थ सेन्ट्रेल बिसानि जोंहा एवार्ड सेरेमनि बेवहाय हाबफैबाय नै बङाइगावनि बिजिआर हलाव सिंनि नाजाराया नै बिदि नै दा फैथ'वाखै बारु दायो दङ भइस अफ दा बड'सनि माने फाइनाल राउन्ड दा बिनि जानो थांगासिनो दङ नै दसे उनाव दा जा जगारफ्रा खालामगासिनो दं नै बयबो जोंना आर्टिस्ट लोगो बिथांमोना फैगासिनो दं आरो माखासे मोनफैबाय नै आदा दे खुलुमबाय नै जा जफरदा नै बन्दु आदा नै गासिबो बिदा एकदम माने दे गोजोन्थों नै जा बसुमतारी पुलिस आदा टफि खायलाब दे नायदो औ खुदुमहरबाय बयखौबो रायजो राजाफोरखौ नै आब' फाय उन्दैसे नै आब' बन्दुआ नै आदा रनसिं गासिबो नै फैथ'वाखै बारु फैगोन फैगासिनो दं फालो फालो बयबो भइस अफ दा बड'नि थाखाय रेडि जागासिनो दं बयबो
नै जोंहा नै गैला आदा हायेनदो एसे आदा रायजोफोरखौ दे जेसास बिथां जोंहा औ दे थांगासिनो दं नै बेयावनो बे स्टेजआवनो जागोन दिनैनि फाइनाल राउन्डआ दामग्रा देग्रा बिथांमोना जा जगार खालामगासिनो दं साउन्ड गासिबो नै नै जोंहा आदै गुन्दा बोराया आदैया मोजां ना आदै खबरफ्रा मोजां औ दे दे ओमफ्राय दहाय फुङाव सफैबाय ना मैया सफैखो जों नै साराय 10 मोनफैबाय जों साराय 10ता आच्छा आच्छा 10 रिंगायाव आरो 10:30 नै जोंहा प्रबिन भाई आरो नै जोंहा आफाया गुन्द्रा गिबियावनो चिरां डिस्ट्रिक्टआव बरायग्रोनाय थाबाय आफा गोजोन्थों गोजोन्थों एकदम गोजोन्थों बिरादनो जानायाथ' फ्राम जासिगोन बायदि मोनखाबाय आं मोजां नायलांदो रायजो बिथांमोनाबो औ गोजोन्थों गाज्रि मोननाङा दे गाज्रि मोना बहा गाज्रि मोना दे गोजोन्थों जोंहा नै जोंनि सेन्ट्रेल बिसानि आफादगिरि सार आरो लोगोसे गासिबो आर्टिस्ट लोगो बिथांमोन दङ दा बेवहाय सारखौ औ सार जोंथ' गोबां नायबोबाय गोबां समनिफ्राय एक्टिं खालामगासिनो दं सारमोना दा आफादगिरि सारखौ दिनैनि एवार्ड सेरेमनिनि सोमोन्दै जास्ट 2 मिनिट बुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय जोंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों बयबो जोंनि रिंगौदामसा बिथांमोन एक्टर एक्ट्रेसफोर लामायाव दङ फैगासिनो दङ आरो थुबुर जागासिनो दङ जोबोद मोजां बे प्रग्रामा साक्सेसफुल जागोन आसा खालामो मिजिंथियो बे प्रग्रामा बेनिख्रुइ आरो खालमासि साबसिन जाबावगोन आरो दिनैथ' मोजां बे खेबावथ' मोजां जाखागोन औ फिउचार जेनेरेसनखौ माबा खावलायनो सानो नामा सार फिउचार जेनेरेसनाथ' साबसिननिफ्राय हामसिन खालामनांगौ बिथांमोना मोजां सोदोब बुंनांगौ ओमफ्राय मोजां एक्टिं खालामनांगौ मोजां गाननांगौ मोजां गाननाया जाहैबाय माने गुबुन आं खुला खुलि बुंनो नागिरदों माने गुबुननि ड्रेसखौ जों गाननाङा आरो माबा मोनसे एक्टिं खालामबा गावनि ड्रेसखौनो गाननानै गावनि गाननायखौनो गाननानै एक्टिं खालामनांगौ ओरैनो ओमफ्राय जायखिजाया जाहाथे माने समाजखौ जोङो मोजां लामाजों लांनो हायो गोजोननाय थाबाय आफादगिरि सारनिसिम दायो बेबायदिनो फारि फारि नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे सारनि कांखिला बसुमतारी औ बिथाङा कमेडियान औ 100% गोरोन्थियाव सारा मोनसे समाव बर'नि माने गेजेराव खोब गोहोम खोख्लैनो हादोंमोन दा दिनैनि एवार्ड सेरेमनिनि सोमोन्दै सारा फंनैसो माबाफोर बुंगोन नामा खुलुमबाय गिबियावनो दिनैनि बाथि जे बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि मोनसे बान्था मोनसे बादायनाय जे खुंफुंनाय बा खुंदों बे जोबोरै मोजां जागोन आरो जानो थांगासिनो दङ बेबायदिनो हारिनि हारिमुखौ फोथांनो थाखाय जों हारि हिसाबै राव आरो जोंनि कालचारखौ लाखिनो थाखाय दिनैनि गेजेरजों बेरखांहोनो हाथों आरो इयुनाव आरो साबसिन जालांबाय थाथों बेखायनो फैगौ दानि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे जि एक्टिं खालामगोन जि भावथिना खालामगोन बेफोर पारफेक्ट जालाङो आरो जोङो सरकारफोरथिबो मोनसे आह्वान खालामगोन जोंनो मोनसे बे भावनानिनो बे बिफाननिनो जोंनो मोनसे ट्रेनिं सेन्टारानो जा एबा जोंनो बे बर' फिल्म जगतनि मोनसे सोलोंथाइसालि खालामनानै होयो आरो बेफोर एफर्टखौ खालामना होलांगोन बेनि थाखायबो खावलायबाय आरो दिनै गासै जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा फैनानै दिनैनि गेजेरजों जोङो हारिमुखौ दिन्थिफुंनो लादों बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय गोजोन्थों सारनिसिम खोनिरानि आब' बहुद माने गोबाव समनिफ्राय लोगो मोनबाय आब'खौ दा दिनै फैयै फैयै आब'आ बे खामानियावनो नांथाबनानै दंगासिनो दङ आब'आ माने जोंनि बर' समाजनि थाखाय सासे सरासति बायदि बेखौ जों बयबो मिथिगौ दा बांद्राय नङा आब' दा माने आं खमद्रायसो बुंबावदों दा बाथ्राया जाहैबाय आब'आ दिनै जे जों माने बेवहाय जाज खालामगोन गथ'फोरखौ नङा होमबा दा बै जों जायफोरखौ जाज खालामगोन बिथांमोनाथ' दिनै नोंथांमोननि मेगनाव नुजाखासिगोन नाथाय फैबावगोन जेनेरेसनखौ आब'आ माबादि जाजानो लुगैयो बेखौ आं एसे मोनथिनो लुगैबाय आब'निखौ दाथ' दा बासिनानै हरनायाथ' बे थांसिगोन औ फैबावनाय जेनेरेसनफ्रा साबसिन जाबावनानै फैबावथों नाजाबावथों थारैनो नंगौ दा जोंनि हारिखौबो दस्रा गुबुन हारिफोरजों जेनेबा नेसनेल कम्पेयार खालामनो हानाय बायदि जाथों औ आरो मोनसेखौ आं बुंबावनोसै आब' दिनै बे 5th माने एवार्ड सेरेमनियाव माने 5th टाइमाव माने सरकारा जोंनो अनसुंथाइ होदों उइथ माने एवार्डजों लोगोसे दा बे बिटिआर गभर्नमेन्टखौ माबाफोर खावलायनो सानो नामा आब'आ जोबोद
गोजोनथाव बाथ्रा बियो जोंनि थाखाय जोंनि आर्टिस्टफोरनि थाखाय माने गासैबो महरगिरि गासैबो रोखोमनि महरगिरिनि थाखाय आरो सरकारा बेबायदि खालामनो हादों बेबायदिखौ जोंनि उनावबो मिजिंथिगोन आसा खालामगोन औ आसा खालामगोन आरो जोंनि इयुन जोलैफोरखौबो दावगालांनायाव हेफाजाब होगोन बेखौनो आं सरकारखौ खावलायगोन जायखि सरकारानो जाया मानो जायखि फैया जाहाथे आर्टिस्टफोरखौबो एसे नाहरथों गोजोननाय थाबाय आब'निसिम दा बिटिआर गभर्नमेन्टखौ आब'आबो खावलायबाय जे जोंखौ बेबायदिनो हेफाजाब होलांबाय था आरो एनकारेज खालामबाय था मानो होनना बुङोब्ला जोंनि आर्टनि आन्दोआव माने रां रुफा नङाब्लाबो जाया नालाय बेखायनो जोंहाथ' गावबा गाव सेल्फ रावहाबो गसंथानो हानाय इनकाम गैया दा जोंनो बेनो मोनसे पर्याय इनकामनि दा बेनिखायनो आंबो खावलायदेरगोन जे जायखि सरकारानो फैया जाहाथे आर्टिस्टफोरखौ दाबावथों आरो बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थाथों गोजोन्थों आं आखायाव लादों तुसना बसुमतारी गुवाहाटी आखाइ खबना हो बिथाङा जोंनि बे फाइनाल राउन्डआव उथ्रिसारनो हानाय बिथांमोनहानो जोंनि बे भइस अफ बड'सनि सिंगिं कम्पिटिशननि बिजिरगिरि दा खेबसे आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायबाय दा बिथांमोनखौ जोङो गांफा गांफा गोथार आर'नाइजों बरायनो आखायाव लादों दा गिबियावनो आङो जोंनिनो बर'नि मस्ट सिनियर सिंगार मानिजाथाव सिबिजाथाव सुलेखा बसुमतारी आब'खौ आङो गावनि सिनायथिखौ होनानै लानो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायबाय नैथियाव आं सिनायथि होगोन जोंनिनो बिसानिनो सासे बिबानगिरि द मस्ट सिनियर सिंगार फुंजा मुसाहारि दा बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो आखायाव लादों आरो थामथियाव जोंहा सासे बिजिरगिरि जोंनिनो बर'नि सासे रोंखा राखा फारफ्रोमथिंबो बिथाङा रोंगौथि गोनां सासे रेकर्डिस्टबो मिउजिक डाइरेक्टरबो सिंगारबो मानिजाथाव सिबिजाथाव मानगोनां हरेश्वर स्वर्गियारि सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय गोजोननाय थाबाय जोबथियाव जोंहा जोंनिनो सासे राफोद आरो मिउजिक डाइरेक्टर मानगोनां रनसिं नार्जारि दा बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय गोजोननाय थाबाय मानगोनां बिजिरगिरि बिथांमोनखौ आङो गावबागाव मासिखौ लाखिनो थाखाय आं गुरै Voice
बान्थाखौहाय आजावदों हिमांशु स्वर्गियारि गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जागोन। Huge round of applause, house. Mr. Himanshu, the first prize winner, Voice of Bodos. We wish him all the best in his future endeavor. We have the second prize winner, Suraj Boro, बान्थाखौनो होनो थाखाय मानगोनां बिथां श्रीमती मीना दैमारिखौ गुरै खावलायबाय। Presenting you the second prize for the Voice of Bodos 2024, and the winner is Suraj Boro. बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना आखायाव लादों। लोगोसेनो मोनसे ट्रफी आरो कैश प्राइज मानि जों बिथांमोननि थाखाय बयबो आखाइ खबनानै होगोन। And the third goes to Kamdan Gayari. Would like to request our dignitaries, Mr. Amar Narzari, versatile actor, to present to the Kamdan. Third prize बान्थाखौ होनो थाखाय मानगोनां श्री अमर नार्जारी बिथांखौ बे समाव गुरै खावलायदों। बान्थाखौनो नाजावदों जोंनि थर्ड प्राइज विनर अमर नार्जारी। गांसे आर'नाइ, मोनसे ट्रफी आरो कैश प्राइज मानिजों बिथांखौ बे समाव बरायनाय जादों। जा मासुम होननानै माने फिसाजोआनो होनजायो आरो जोंहा नैबे बाजै मासुमनि बिमा दा मोसानो थाखाय रेडि नङा होमबा? औ दिनैनि बे 5th बर' फिल्म
एवार्ड सेरेमनियाव मोसानो थाखाय रेडि जादों दायो फैदों बेखौ जागायगोन जोंनि मानगोनां एडुकेटर एन्ड चिफ गेस्ट अनारेबल CM of BTR बिथाङा फैगासिनो दङ दायो जोंनि स्क्रिनाव प्ले खालामनो थाखाय खावलायहरबाय शर्ट फिल्म कम्पिटिशननि नमिनिस Best Short Film Award carries check of rupees 50,000 along with certificate and a memento. Will hand over by our Srimati Anjali Demari to producer Bipul Mushahari for I Boro Bima. बे समाव मानगोनां नागिरनानै बिथांनि दिहुनगिरिनि मुंखौ सोमावसार बसुमतारी सोमावसार बसुमतारी बिथांखौहाय खावलायबाय बे बान्थाखौनो गथायगोन मानगोनां श्रीमती अनजालि दैमारी बिथां Best Short Film First Runner-Up Rugu Nagirnane. Put your hands together for the Best Short Film First Runner-Up Rugu Nagirnane. Sponsored by the Government of Bodoland Territorial Region. Ladies and gentlemen, and we have the best short film second runner-up, Thar Sima, producer Zansar Busumutari. मानगोनां श्री जोंसार बसुमतारी खौहाय बान्थाखौ नाजावनो थाखाय जौस्राङाव बिथाङा जोंनि गेजेराव दंफैखायो बिथांखौनो बरायगोन मानगोनां श्रीमती अनजालि दैमारी बिथां Please huge round of applause ladies and gentlemen for Zinsar. बिथां बयजोंबो सिबिजानाय टिकेन्द्रजीत नार्जारी बिथांनि मुङाव एवार्ड फणीन्द्र बड'सानि मुङाव एवार्ड दिलीप बसुमतारीनि मुङाव एवार्ड आरो शान्ति बसुमतारीनि मुङाव एवार्ड होनाय दा बे एवार्डआ जोंनि माखासे जाखांफुनाय आर्टिस्टफोरखौ एबा महरगिरिफोरखौ एबा एक्टरफोरखौ आरोबाव थुलुंगा होगोन होननानै आं मिजिंथिदों आङो बारा सम बरननानै नोंथांमोननि